उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रानि सिङाव जि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय बिथांमोनखौनो गासैखौबो लिंहरनानै दिनै मान बावनाय अर्थात बरायनाय हाबाफारि बिथांमोना लादों। दा बेयाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बेजों लोगोसे जायफ्रा 9 आरो 10 आव फरायबाय थादों दा बिथांमोनाबो बेयाव थुबुर जाफैदों आरो बिथांमोननि बिमा बिफाया थुबुर जाफैदों। दा बेखौ नुनानै एसे जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव एसे सिनसियारिटिया फैबाय। दा बेखौ आङो आंनिफ्राय साननाय फैदों। आरो जाय बिथांमोना बरायजाबाय दा बिथांमोननिफ्रायबो जिखिनि सांग्रांथि बेखौ बिथांमोना पार्टिसिपेट खालामफैनायखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद बरायनायखौ जासिबाय। मानो होनब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामनि गेजेराव गासै टप 10 सायख'नानै कमल कुमार बान्था जि एवार्ड होनाय जायो। नाथाय जिल्लानि आरो लोगोसे दख'राफ्रा बेखौनो आरोबाव गावबा गावनि बेन्दोङाव थानाय फरायसाफोरखौ बासिख'नानै बरायनाय जायो। आरो बिथांमोननो जोङो जिखिनि एसे बरायनायनि गेजेरजों जि हायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे सासे राफोद मानसि जायो, गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हायो, बेखौ एसे जोंनि आलासिफोरनि बिबुंथिफोरनिफ्राय मटिभेसन होनाय आरो लोगोसेनो बिथांमोननो एसे एनै जेखिनि केरियार काउन्सेलिंनि बाथ्राफोरखौ आरो साक्सेसफुल मानसिफोरखौ लाबोनानै दख'रा जिल्लाफोरा जिखिनि बै फरायसाफोरनो मटिभेट खालामनाय हाबाफारि बियो जोबोद बाख्नायथाव। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय बिथांमोना फैनानै बेयाव फरायसाफोरखौ मटिभेट खालामफैयो बेखौ आङो बै जोंनि जिखिनि मटिभेटर बिथांमोनखौबो धन्यबाद होदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' बिजोंजोंनो फरायनानै जोंनि जिखिनि सोलोंथाइ बेखौ गुन गोनां हिसाबै खालामना लानो हानाय परिबेखखौ लाहोनो थाखायनो थांनाय 2 बोसोरनि सिगांनिफ्राय मिशन स्किल एन्ड क्वालिटि एजुकेसन बिमुं होनानै खामानिखौ आरोबाव मावफिननाय जादों। आरो बिनि सिगां 2007 मायथाइनिफ्राय मिशन क्वालिटि एजुकेसन बिमुं होनानै मावबोनाय जादोंमोन। दा बेखौ नायोब्ला जों 2006निफ्राय जिखिनि बर' मिडियामजों फरायनाय बे फार्स्ट डिभिजननि अनजिमा बिनि ग्राफ लेभेलखौ नायोब्ला गोजौ फारसे फैबाय थानाय नुदों। दा बेनिखायनो जोंनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। देग्लाय सारा आसामाव बर' बिजोंजों फार्स्ट डिभिजनाव खालामनाय नाम्बार्सआ 3521 बेखौ मोनबाय। दा अब्ला बेखौ नायोब्ला नुदों फार्स्ट डिभिजन स्टार्टिंनिफ्राय नायोब्ला जागायजेननायनिफ्राय नायोब्ला जों सानजेननायनिफ्राय नायोब्ला 66निफ्राय दिनै 3521आव सफैबाय। आरो बे बांद्राय गोलाव सम नङा। 2006निफ्राय दिनैसिम नायोब्ला फ्राय बे 10, 12, 13 बोसोरनि गेजेरावनो बे रोखोमनि आपग्रेड जानायखौ नुदों। अब्ला फैबाय थानाय समाव जोंनि गेजेरावबो गंसे स्कुलावनो गासै फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन जाहैनाय, गंसे स्कुलावनो गासै फरायसाफ्रा मोजां रोखोमनि फार्स्ट डिभिजन आवग्रिनो हानाय फरायसाखौ जों दिनै मान बावदों। जों बिथांमोनखौ जों उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जों हाबाफारि हिसाबै दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि सार आनन्द दैमारिखौ जों हांख्रायनानै लाबोदों। लोगोसे बेखेवनाय हाबाफारि हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नलिस दैमारि सारखौबो जों दिनैनि हाबाफारियाव लिंनानै लाबोदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि जि फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनो मोननानै। जों बिनिफ्राय मेसेजखौ बेखौनो होनो नागिरो, देग्लाय जोङो 15सा फरायसा फरायसुलिफोरखौ जेरैबायदि बरायदों बिनिफ्राय फैबाय थानाय समाव बांसिन जों फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनो मोनगोनखौ बा मान बावनो मोनगोनखौ जों आसा फारिदों। आं बेखिनियावनो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो फरायसा आरो फरायसुलि आरो दिथागिरि बिमा बिफा गासैनिसिमबो मेसेज होनाय थाबाय। गोजोन्थों। आं जोबोद मोजां मोनदों। जेसेबां फरायदोंमोन एसेबांखौनो मोनदों आरो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। बबे फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानो हादोंमोन? आङो उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय। बेसेबां जौखोन्दो मोनदों? 73.67% मोनदों। माबायदि फरायदोंमोन बेनि सायाव? आङो फुङाव जिखिनि टाइम मोनो बेसेबांखौल' फरायदोंमोन आरो स्कुलनिफ्राय फैनानै एसे रेस्ट लानानै 3टा 4टाफोरनिफ्रायनो फरायोमोन हरनि 11टासिम। आङो सेथि मासिखौ आवग्रिनो हागोन होननानैबो माने एसे डाउट दंमोन आरो माने एग्जामाव जेनेबा एन्सार कुइसन बेफोरबायदिखौ माने बांद्राय क्लियार नङामोन आङो। थेवब्लाबो आंनि
बानायनानै लिरनाय नाजानायजों आङो सेथि मासिखौ आवग्रिनो हादों बिनि थाखाय आं गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो गुबुना माने बुरजा फारसे मोनबाबो बेफोरखौ माने आङो जेबो माबा सानाखै जेनेबा आङो बांद्राय हायाबाबो आङो फार्स्ट डिभिजनखौ मोनदों बिनि थाखाय आं गावखौनो जथेस्थ' सानो बिनि थाखाय आङो गासैबो स्टुडेन्टफोरखौ बा फरायसा आंनि आंगो लोगोफोरखौ आंनिफ्राय बांसिन नाम्बार लाखिनो हानाय जौखोन्दो लाखिनो हानायफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो बर' बिजों फरायनानै जोङो सेथि मासि आवग्रिनो हायो जोङो बर' बिजोंजोंनो जोङो गासिबावबो थांनो हायो जोबोद मोजांनि बाथ्रा एबार जोङो कलेजावहाय फार्स्ट इयाराव बर' बिजोंजों जों फरायनो मोनसिगोन आर्ट्सखौहाय जों आसा खालामोदि बियो जाथोंसै